दिनैनि परिबेसाव UPPL हान्जाया जोबोद गोख्रों जाबाय आरो हारसिंनो सरकार दानो हानाय लेभेलनि जिखिनि जोंनो अनजिमा नांगौ बेखौ जों दायो मोननानै दंखायो। UPPL हान्जाया जेबो खहा जानाय नङा, मानोना जोंनिया जों बिसोरनिया बिसोर। स' बिसोर गावसोरनि खामानिखौ बिसोर मावदों, जों जोंनि खामानिखौ मावदों आरो रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ UPPL हान्जानि जोनोमा मानो जानाय, बोरै जानाय आरो माबायदि खामानि मावगासिनो दङ। दिनै बर' माहारिजों लोगोसे बेवहाय रायजो जानाय गुबुन गुबुन माहारिफोरनि गोबाव बोसोरनि जेंनाफोरखौ जोङो सुफुंदों, गोबाव बोसोरनि जेंनाफोरखौ जों दिनै बोस्रांदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोर, जोंनि आइजोफोर, जोंनि लाइमोनफोर, जोंनि माखासे आबादारिफोर, जायफोर गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोर बयनिबो सोरगिदिं जौगानांगौनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि हान्जानि खामानियाव बेरायदों, बेवहाय जोंहा जेबो खहा जाया आरो दिनैनि परिबेसाव UPPL हान्जाया जोबोद गोख्रों जाबाय आरो हारसिंनो सरकार दानो हानाय लेभेलनि जिखिनि जोंनो अनजिमा नांगौ बेखौ जों दायो मोननानै दंखायो। दा नंखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जेबो गोनो गोथो गैयाजासे जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि रायजो राजाफ्रा UPPL हान्जायाव जइन जानायजों लोगोसे बिथांमोना भट होनो थाखाय थियारि जाबाय। मानसिफ्रा गोबां खोथायानो ओंथि थायो, गोबां खोथायानो ओंथि थाया आरो राजखान्थियानो समाजखौ सिफायो, राजखान्थियानो जौगानायबो लाबोयो। दा नैबे समाव बबे राजखान्थिखौ सोर खालामदों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरनांगोन। सोर राजखान्थि खालामनानै समाजखौ सिफायनो सानदों, धंस' खालामनो सानदों बा गाज्रि मोनसे थासारि लाबोनो सानदों आरो सोर राजखान्थि खालामनानै मोजां थासारियाव समाजखौ दैदेनलांनो सानदों, बेखौ बिजिरनानै रायजो राजाफ्रा भट होबानो फैबाय थानाय समाव मोजां मोनसे जोङो सरकारबो मोनगोन, मोजां मोनसे जोङो समाजबो मोनगोन आरो जोंनि हास्थायनाय बायदि जौगालांनायनि खामानिखौबो जों मावफुंनो हागोन। 5 बोसोराव जथेस्थ' सोलायनाया फैबाय, दा बे सोलायनायखौ गोजोर खालामनांगोन। दा नंखायनो सोलायनायखौ गोजोर खालामनायानो जोंनि स्ल'गान आरो दिनै सान्थि फैबाय, सान्थिखौ गोजोर खालामनांगौ। जौगानाय जिखिनि फैबाय बेखौ कन्टिनिउ खालामनांगो आरो माहारिनि गेजेराव जि मोनसे मोजां थासारि फैबाय बेखौ कन्टिनिउ खालामनांगोन। स' नैबे समाव जोङो मोनसे सास्टेनेबिलिटिखौ लानानै खामानि मावलांगोन। क'क्राझार जिल्ला UPPLनि मावखुलिखौ बेखेवबाय आरो बेवहाय गाहाय आलासि महरै जोंनि गायसनजेननाय आफादगिरि UPPL हान्जानि UG ब्रह्म बिथां केबिनेट मन्थ्रि बाहागो लाफैदों आरो जोबोद मोजाङैनो दिनै गाजा गोमजायै अफिसखौ बेखेवबाय। आङो मिजिंथिदों जे बे अफिसनिफ्रायनो तामुलपुर जिल्लाजों लोगोसे सानजा खोला थानाय गासैबो रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय UPPL हान्जाया जेरैबायदि थांखि लादों बेबायदि खामानि मावलांनो हागोन आरो मावखुलियाव जोंनि फैबाय थानाय समाव समाजखौ, हारि माहारिफोरखौ जौगाहोनो थाखाय राजनैतिक भाबै जेफोर बाथ्राफोरखौ साननांगौ, मावनांगौ बेखौ सुस्थ' मोनसे सिन्ताजों आवगायलांनो हागोन, मोजां मोनसे परिबेस फैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जिल्ला आफादा बेखौ लुफुंनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम हामलायनाय बावहरदों।